खुलुमबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव बेलासि जानाय समाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। बेनिखायनो नोंथांमोन मा खालामदों नोंथांमोनहा दसे सम लाना फैदो। जोंहा गामि सफैयाना थेंकिउ स' माच गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बरायहरबाय ओमफ्राय जोंहा आदा लैथोन थेंकिउ स' माच अननाय आरो सिबिनाय गिबियावनो बरायग्रोबाय नोंथांखौ बरायबाय आदा लैथोन थेंकिउ स' माच जोबोर जोबोर साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला सम नुजाफिननो हानो थाखाय स' थेंकिउ। एसे लेट जाबाय आरो ना आङो ओमफ्राय गुड इभिनिं लाइक थेंकिउ स' माच आदा लैथोन थेंकिउ स' माच जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय अन थेंकिउ दासो होबाय थानायनिफ्रायनो मा होनदों दहायनिफ्रायनो नेयै नेयै नेटआनो नांला आंना खियायो बिदि जादों होनब्ला ओमफ्राय जोंहा आदा लेथन हेल' होनदों आंना ओमफ्राय नै ओरैसै मा खालामदोंब्रा अ नै रुमाव दासो फैनो हादों आङो। आदसा बिदि जाना होदों ना ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा मनिका ब्रह्म थेंकिउ गुड इभिनिं थेंकिउ वेलकाम बरायबाय। गोजोन मोननाय समाव आंनि फेस्लानि गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय आंहा रायजादों दिनै औ दहाय आं सोंहरदोंमोन अनसुलि बाजैनाव सोंहरदोंमोन सोर रायदों होननानै खिन्थायाखै ओमफ्राय बे दोनबायसो सोंहरनायावहाय सोर रायदों होनना सोंहरदोंमोन आं मोनाखै आरो ना ओमफ्राय मा ओंख्रि संखो आं दिनै संथ'ला दिनैबो संथ'ला ओंख्रिखौ संथ'ला आरोना ओमफ्राय जोंहा बोरै माबायालाय मनिका ब्रह्म हाय हेल' जोबोद साबायखर थाबाय आंनियाव नुजाफैनो हानायनि थाखाय मा खबर आगै मोजां मोजां खबरा दसे बिदिनोसै आरोना होलायबाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि रायज्लायनोसै होननानै दसे खावब्ला फेस्लाय होलायबाय लोगोफोर दा नोंसिनि अननायाव आंबो मोजाङै दङ आरोना ओमफ्राय गामियारि ओमफ्राय गाबबाय आरोना ओमफ्राय जोंहा आदा लैथन गामियारि फेमिलि हेलौ होनदों आरोना जोंहा आदा लैथना लाइक दन थेंकिउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय दादा लेथन होनदों आरोना आंना फेस्लाबा मानो गुसु जायोलै बोरै खालामनाय आदा लैथन आंना मानो गुवार जाया जि खालामबाय आं नाजाबाय जायाब्रा गुवारानो अबेयाव थुबा गुवार जागोनथाय र' नायदों आङो जायाब्रा गुवारखौनो नुवा मानसिफोरना गुवार जायो ओमफ्राय जि ट्राइ खालामबाय आं मानो गुवार जाया होननानै जायाब्रा जि ट्राइ खालामबाय अब्लाबो जाथाराना बोरै माबे जायगायाव खालामो गुवारखौलाय स्क्रिनावबो थांबाय आङो जायाब्रा मानो बिदि जाखोथाय मानसिफोरना गुवार क्लियार नुजोबो भिडिअखौ ओमफ्राय आंना नुवा आरोना मानो बिदि जादोंथाय मिथिया आरोना ओमफ्राय जोंहा दादा लेथ'न होनदों आरोना ओखिलै औ ओखि मोना मोनालै जाया जों जानांगौ मानोलाय जाया जानांगौ ओंखामखौ होनदों बावाखै जानायानो ओंखामखौ ओमफ्राय होनदोंना औ जिउ आंबो रागा होनदों आदसा बिदिसो जादों होनबा रागा दसे रायाखौलाय दा फनावसो रायहरसां सोरमोन बेलाय बाजै अनसुलिया खिन्थादों आंनो दहाय होनदों आरोना जिउ ओमफ्राय मा ओंख्रि संखो आगै दिनै ओंख्रिखौ आं दिनै संगोन ना सङा थिग गैया आरोना दालिबो दङ आलुबो दङ टमेट'बो दङ माखौ जागोनथाय ओमफ्राय जागोना जाया थिग गैया आरोना उदैयानो सेमाखै दहायनियानो माथो खामानियाबो जा खस्थ' दिनैहाय
बिराद खामानिनो ओमफ्राय बाजै मनिका जोंहा मा ओंख्रि संखो जोंहा जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ वेलकाम बयखौबो ओमफ्राय जोंहा जिडिएम अफिसाव सफैनो हादों लागाव माथो आबौ बायदि नुथारदों फंबाय औ बोरायबाय आरोना बोरायबायलै बोरायबाय गैला बोरायजोब्बाय ओमफ्राय जोंहा मा होनदों गामियारि फेमिलि आंनि एलबि आव मानो फैया आयै होनदों दहाय बियो माने गामियारियाहाय एसे दावराव जादों ओंखायनो दुखु मोनदों बेस्रा आंबो दुखु मोनदों खोनानानै आरोना माने ओंखायनो बेरायाखिसै आरोना बियोहाय दुखु मोनबाय बेरायबाबो दाय जायोबा आरो नेटानो नाङा बेना बिराद प्रब्लेम बिराद जारला आरोना बेहा माजे गामियारिना आरो दिनैथ' खामानिसो मावबावदों बियो मोसौ मोसा लायदों नै दासो फैदों न'आवनो दासो खोन्थाहरदों आंनो गोजौआव ओमफ्राय जोंहा मा होनदों गाबबाय आरोना अनसुला अनसुलिनाव सोंहरदोंखि दहाय सोंदों खिन्थायासै आरोना एलबि दोनबाय खोन्थास्लाबासै गामि बाबु बिमा नों बहायसो दं औ बेयावसो दङ ओमफ्राय गाबबाय ओमफ्राय जुदि गाबनाङा बिमा गामि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आं दुखुलै आदा आं रायजादों नेट नाङा औ नांखाया आरोना ओमफ्राय जोंहा जिमाया राभा सफैनो हादों गामियारि आगै होनदों आरोना ओमफ्राय जिदि बिफा ओरैसै जोंहा ओमफ्राय जिरि आदा औ गाबबाय आयै हुराव हुराव आरोना जोंहा ओमफ्राय माथो जाखो आं गोनांखायावलाय नों मिथिथ'वाखै आरोना दहाय बिनियाव हाबैबासो मिथिगौमोन खोमा आंबोथ' नुस्लाबहैयासै बेस्थ'नि थाखायनो आङो मानसिफोरखौनो नुबा हामगौमोन नुवासैना आङो सोरमोन बियो जिउलै औ ओमफ्राय दागाब आगै दे होनदों आरोना औ दे दागाब होनदों आरोना फांखा होआखैलै जि गरम मोनबाय आं फांखा होआखै नालाय जा गरम मोनदों दा आङो ओमफ्राय जोंहा मा होनदों मनिका गाबबाय दागाब होननानै आयो मनिका ब्रह्मआबो गाबफैबायसै दिनैनि दिनाव आयो ओमफ्राय जिडिएम साला आंनाव फैया बोरै खोनानो नों बिफा होनदों औ बेथ' आरोना फैयाबालाय बोरै खोनानो आंना बैयावबा जि गुवार नुयोलै ओमफ्राय बे दस्रायाव नायदो मालायनियाव नायदो आरो गुसेब नुयो भिडिअखौनो मानो बिदि गुसेब नुयोथाय नायलाय गुसेब नुयो जा दुखु मोनबाय आं मालायनिखौ जा गुवार नुयो बोरै होयोथाय सिगां समाव जादोंमोन जानाया ओमफ्राय उनाव मा थुफ्लंनानै बिदि जाखोथाय नागिरब्लाबो मोनासै आं पेस लायबा मानो गुसेब जायोथाय गुवारबा मोजां नुयो गुसेबबा जेबो जाया खामानि गैया ओमफ्राय मनिका आयै नाहरबाय आं ओमफ्राय लाभ थेंकिउ स' माच थेंकिउ मनिका ब्रह्म थेंकिउ फंबाय आं डिउटियावसो दं एसे बेस्थ' जादों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों थाथ'नो हालादे आं लाइक होबाय थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ब्रादारनिसिम थेंकिउ स' माच वेलकाम जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय मा होनदों जोंहा सिनायथि सफैनो हादों थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मा होनदों हेल' फ्रेन्डस होनदों आरोना आदसा थेंकिउ ओमफ्राय लोगो खालामलायनांगौ नामा लोगो खालामबा ब्लु होनसै आरोना लोगो गैयाबा सोरजोंबा ओमफ्राय हनै जिरि आदाया एसे हिखैदों दहाय आदसा एसे सोंहैदों दहाय आदसा होमबा मिथिदों बियो होमबा बेनाव मोनगोन आं ओमफ्राय गामि हामा गामि बिमा थाथ' दे आं अन डिउटि दं आदसा थेंकिउ ओमफ्राय जोंहा बाजै बिबारि सफैनो हादों थेंकिउ स' माच वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ वेलकाम बरायबाय ओमफ्राय हाय होनदों लाइदन थेंकिउ ओमफ्राय जोंहा गामि गाबबाय आयै हुरावनो नेट नांलिया आयै नोंनावथ' नांखाया खि मिथिखायो आं ओमफ्राय अन होनदों जोंहा बिबारि बाजै थेंकिउ स' माच गोरबोनिफ्राय हाजासे बरायबाय
ओमफ्राय गामियारि होनदों आरोना जिरिमिया औ ओमफ्राय नानि बिफाया निसनो नायनो बिबाय मबाइलखौ आदसा निउस नायनो बिबाय आरोना आदसा मा निउस नायगोन बेबा दे होदो होमबालाय बाजै सना दे नायनो हो निउसखौबो नायनांगौ समायथे मोजां गाज्रि खबर मोनो माबा माबिफोर खबर मोनो आरोना मोजांबो नायनांगौ एखमबा समाव मोजां गियान मोनो आरोना नायहो ओमफ्राय हाइ फ्रेन्डस होनदों बाजै बिबारि थेंक इउ हाइ हेल' होनदों औ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिनायथिनो आइदि ब्लुहोनोसै आरोना सिनायथिनो आङो जोंहा सिनायथिया अबाव थाबोखो ब्लु होनि आं माथो कमेन्टआ दावखोआ बेयावबालाय सिनायथिया गाहायाव थाबोथारबायलै ब्लु होनां ओमफ्राय जोंहा औ होनदों आरोना ओमफ्राय बिबोनां सना आं खामानिसो मावदों एसे बेस्थ' दे औ दे औ मावनांगौबो जानांगौबो नङा होमबा बयबो खामानि मावनांगौ दांनांगौ जानांगौ ओमफ्राय जोंहा लाइक होआखैबा लाइक होदो लोगोफोर लाइक होदो आरो ना ओमफ्राय जिरि आदा मोजां दा होनदों होनदों आरोना जिरियाबो ओमफ्राय जोंहा मा होनदों गामिया दे बेस्थ' जाबाय आंहा औ दे ओमफ्राय जोंहा सिनायथि मा होनदों लाइक होबाय आं थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा समित ब्रादार सफैनो हादों हेल' ब्र हाय हेल' वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मानो मैया एलबि होआखै नामा नायबाय थादोंमोन आङो नटिफिकेसनाबो हाबाखै आंनाव नुवाखै गैया आरोना साननैसोआ एलबि होनाय नुवाखै आं सुमित ब्रादार नोंखौ ओमफ्राय सिनायथि मा खबर होनदों जोंहा माबाया बाजै बिबारिया ओमफ्राय सुमित आगै मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जिरिमिया राबा होनदों आरोना औ दे ओमफ्राय दहाय मानिबा दावराव जादोंनो गामि बाजैनावहाय जोंनि खाथि जाखायो बाजै गामियाबो ओमफ्राय स' थेंकिउ बयनिसिमबो वेलकाम गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिबारि आब' आं ओरैनो दं आब' होनदों आरोना ओमफ्राय मोजां आब' होनदों आरोना ओमफ्राय मोजां आरोना ओमफ्राय सोर सोर लोगो गैलाया ब्लु बियो आरोना लोगो खालामलायनो हागोन जोंहा लोगो खालामलायनो हागोन आरोना जोंहा ओमफ्राय आं आइडि सोलायसै दे सोरनाबा आइडि मोननो हागौ नोंसोरो आइदिखौ नागिरनि आं नोंसोरनि थाखाय सोरनावबा आइदि थानो हागौ आइदिजों नायनोसै सोरनाबा खम दं खोमा नायनानै हरसै आरोना जोंहा सिनायथिया जोंनाव आंनियाव गोदान जाफैनो हागौ आइदिया नोंमारगौ भिडिअ नायनोसै जोंहा सिनायथिखौ 114था भिडिअ दं गासै अके आं कमेन्ट हरालै आइदिजों आरोना ओमफ्राय जोंहा मोजां आब' होनदों आरोना आतसा थेंक इउ फांखाया मा लासै जाखोब्रा आंनालाय ओमफ्राय जोंहा बिबारि आब' आं नों माबोरै दं आब' होनदों ओमफ्राय मोजां आब' होनदों सिनायथियाबो ओमफ्राय गितिका फोथाय खार नामा होनदों गिथिरखा फैथाराखै नामा होनदों फैदोंमोनगोरलै बियो फैयो र' फैगोन गितिकाबो फैगोन जोंहा बाजै माबानि दान जाबाय आरोना जोंहा सिनायथिनि दान जाबाय ओमफ्राय जोंहा माबाखौ नायसैलाय जिरिमियाखौ नायनां गितिका फैथाराखै नामा होनदों आरोना जोंहा 823 दङ गासै बेना ओमफ्राय 824 खालामना होनोसै आरोना भिडिअ नायनोसै आरोना आङो दानिया 1 मिनिट भिडिअ ब्रादारखौ नायनोसै आरोना दानिया एडभार्टाइस सालायबो लाइक थुबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों लिंहरलाय होनदों आदसा गिथिकाखौ लिंहरनो गिथिका अबेहाय दंब्रा भिडिअ दान खालामदों आरोना जोंहा जिरिमिया              - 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   भिडिअ खालामदों आरोना जोंहा
1 मिनिट दं आरोना भिडिअ'आनो 1 मिनिट 5 सेकेन्ड गोलाव एसे ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ अन थेंकिउ ओमफ्राय दे ब्र' होनदों दे आं दान खालामगासिनो दङ दान जागासिनो दङ आरोना फुल जायाखै दाबो दान जागासिनो 1 मिनिट 5 सेकेन्ड आरोना भिडिअ'आ नायगासिनो आइडिखौ गासिखौबो सेभ खालामजोबगोन आं नायो आरोना सोर सोरनो हराखै ओमफ्राय भिडिअ फुल नायाबा थाया आरोना आइडिया फुल नायनांगौ आरो होमबासो भिडिअ'आ माबाया साबा थालाङो नङाबा आन जाफिनो आरोना बयबो मिथिखागौ बेखौ दान जाबाय ओमफ्राय जोंहा सोरनि दंबावो नायनि आरोना दायो नायगासिनो नायसै आरोना अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिनायथिनि थाखाय दानि सिनायखांबायमोन ना बेखौ नायखांबाय जोंहा ओमफ्राय सोरनि दंबावो सुमित ब्रादारनिखौ नायाखै आं बियो भिडिअ दान खालामसै आरोना गुसुंखौ लाइक खालामबाय 13 लाइक जाबाय जोंहा सुमित ब्रादारनि खय मिनिट बेलाय सर्ट भिडिअखौ नायबाय आरोना हाब अबे हटेललै एफा गिदिराव अवान दान जाबाय सुमित ब्रादारनियाबो अवान दान जाबाय ओमफ्राय सुमित ब्रादार कमेन्ट हर दे कमेन्ट ओमफ्राय जोंहा बाजै बिबारिनिखौबो आइडि नायसै आइडि मोनगोन बाजै बिबारिया आंनाव आइडि मोनगोन कमेन्ट हरलाय बाजै बिबारिया दंबा ब्र' आं गारियावसो दं दाय खोनाला नों होननायखौ ब्र' औ जोंहा बाजै बिबारि आइदि दंथ' ओमफ्राय जेगेमाथ' खामानियाव दङ ओमफ्राय जोंहा बाजै बिबारनि थाखाय भिडिअ नायसै आरोना मोनसे गुसुं नायनोसै बांद्राय गोलावबा टाइम मोना आरोना उनावहाय भिडिअफोरखौ नायलायजोबगोन गासिबखौबो ओमफ्राय गारियाव दङ आरोना नायबाय आरोना आंहा 30 सेकेन्ड मानै नोंखौ रुसि आदसा मेथाइआ बरियाथ' बाजै बिबारिया माथो 2.2k थांबाय गासै ओमफ्राय जोंहा मा होनदों ब्र' आं गारियावसो होनदोंना ओमफ्राय जोंहा सफैनो हादों आबेन बिहारि थेंक इउ स' माच हेल' भाइ हेल' भाइ थेंक इउ वेलकाम गुड इभिनिं वेलकाम बरायबाय वेलकाम स्वागत जनायसुम आपको स्वागतम ओमफ्राय लाइक दन भाइ थेंक इउ वेलकाम ओमफ्राय जोंहा दाहाय फैगोन दाय ब्र' दाय होगोन आरोना नों दाहाय एलबि होगोन दा ना दाहाय लाइभ होगोन आरो थेंक इउ ओमफ्राय जोंहा नै गोमोरलायबायसो बाजै बिबारिनि दान जाबायलै बाजै बिबारिया थांखो ना माखोथाय ओमफ्राय जोंहा मा होनदों बिलिफां सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम बरायबाय आदा लाइक दन थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ वेलकाम ओमफ्राय लाइक दन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आनन्द बिहारि थेंक इउ स' माच कैसे हो भाई अच्छा है अभी रूम पे है भाई मुझे अच्छा है रूम पे है अभी कुछ खाना बनाना नहीं भाई मैं अकेला है इसके लिए कोई टेंशन नहीं है अच्छा है भाइया ओमफ्राय जोंहा ब्लु नोंना ब्लु खास' बिलिफां बैलाय सोरखौ ब्लु होखो ओमफ्राय जोंहा मा होनदों आबेन इउटुब चेनेल मे खेबसे है भाई क्या बोलता है यूट्यूब चैनल में खबसे हे भाई खबसे हे मतलब मैं मालूम नहीं हिंदी बोलने का ओमफ्राय जोंहा फिलिप्स आदा सफैनो हादों थोद गाबख' खान्द्रा ओरैसै थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आदा रेडिअ थेंक इउ वेलकाम बरायबाय ओमफ्राय लाइक दन थेंक इउ आदा थेंक इउ ओमफ्राय फिलिप्स नाथाय ब्लग अनलि वान थेंक इउ स' माच ओमफ्राय सल' थिक मि जिथि रह और चलते रहो चलो ठीक में जाय
रह or सेलथे रह अके मा खबर आदा मोजां ओमफ्राय जोंहा एम मुसाहारि सफैनो हादों हाय हेल' थेंक इउ आइडि मोनगोन माथो आइडि मोनगोन बिलिफाङाबो आइडि मोननो हागौ नामा र' नायना एलाय दंमारो आंनाव बिलिफां नोंसोर फैथ्रालै आंनाव एखमबा आरोना बावनानै थायो ओमफ्राय भिडिअ नायसै आरोना भिडिअआ आयु माथो माबासो जा गोलाव दं भिडिअफ्राबो नैबेखौ नायसै बेखौ दाखालि नायखादों मोनसेजों नायखादों ओमफ्राय हास्लाबाखै आरोना मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा हाय होनदों आरोना एम मुसाहारि थेंक इउ स माच हाय होनदों ओमफ्राय नों बेयाव मा मावो फंबाय होनदों आरोना दिनै फुथुला दोनबाय नों मा होनदों नों बेयाव मा मावो फंबाय होनदों थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लायाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय होनदों आरोना मा मावो फंबाय होनदों आङो इसि माबा मा होनो इसि बिल्डिं दर बायदिसिना खालामनायनि मेचिनखौ आं सालायनायाव थायो आरोना मेचिन सालायो आरोना आङो कम्पिउटार सालायो आरोना ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनदों जिरिमाया राभा ब्रादारा मा होनदों बाय ब्र थांनोसै दे आयु मानो दानो ओमफ्राय जोंहा दैसुमै बाजै थेंक इउ स माच नै आंबो होनोसै राजा रेडि जा होनदों नै आंबो होनोसै रेडि जा ओइ र' आं दोनबा हो दे बाजै आधा घन्टा थाना होनसै र' 10 मिनिट थाबाव बाजै दे आं थांगोन दे आं थांगोन थांगोन आंबो थांगोन दा होथ' दे आं दोनबा होदो आरोना आं दोनबा हो आरोना दाहाय आं थांगोन र' आं दोनबा हो आरोना जिखुनु ओमफ्राय जोंहा आबेन बिहारिया क्या बोलता है लाभ ने का कोशिश करेगा तभी तभी तुमको हिंदी मालूम होगा भाई मुझे को हिंदी बोलने का तो ज्यादा मालूम नहीं था थोड़ा थोड़ा बोल हो सकता है लेकिन मैं ज्यादा बोलने का आता नहीं इसके लिए मैं थोड़ा थोड़ा बोल हो सकता है मुझको ठीक है ओके आपको भी मैं सपोर्ट कर लेगा आपकी और कौन कौन ज्वाइन नहीं हुआ तो आपका ज्वाइन करो कमेंट करके रखो आपको ज्वाइन से करेगा ज्वाइन कमेंट से करेगा तो आपको रिटार्न मिलेगा अभी आपको मैं ब्लू दिया है ओमफ्राय जोंहा मा होनदों एम मुसाहारि थेंक इउ ओमफ्राय एम मुसाहारिनि थाखाय आइडि दं दै नोंना चेनेल नामाथाय फिलिसादा अनल' थाफै होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय दिन्थिग्रा अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एम मुसाहारि हाय मा खालामदों होनदों नै एलबि होदों आरोना जोंहा फंबायनि अरुणाचलाव फैनो हाबावदों थेंक इउ स माच जोबोद गोजोननाय थाबाय फंबाय जिउ आं रायखांबाय थादोंमोन फंबायनि अरुणा थेंक इउ स माच र' नोंखौहाय आं माबा मोनसे खालामनायनि जायोना जाया मा जागोनथाय र' नायनि थुनायनि आं जायोना जाया जागोन ना जायाथाय फिन होनायनि जायोथ' आं फिन होबाय दे नोंखौ नरना फंबाय सना नोंखौहाय आं फिन होबाय मानोना आंनियाव फैबा नोंनो सापर्ट मोनगोन नालाय नोंखौ फिन होबाय बे गलाव थुबानो नोंनिया सोरबा हाबगोन आरोना नोंनियावहाय मोनगोन आरोना हाय ओमफ्राय जोंहा बिरला होनदों गोजौ कमेन्ट दं नामा गैया हाय मा खालामदों होनदों आरोना आइडि मोनजोबगौमोनलै र' ओमफ्राय हाय आदा आं BTY ब्लगसो साब खालामबाय दे बे मादैनि मबाइलसो बेसो आदसा थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय गुबुन मबाइलजों फैनो हानायनि थाखायबो जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय बिराद खस्थ' खालामनायनि थाखाय स' थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा अवान रान जाबाय ओमफ्राय दा आइडिजों खालामबाय थागोन बयखौबो जोंहा ओमफ्राय चेनेलथ' आरोना मोनसेल' ना भिडिअ'आलाय भिडिअ गुसुं नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा दे बेसो होनदों आरोना अके थेंक इउ ओमफ्राय मा खावब्लाब्लालै अखन्दा ओरैसै नङा होमबा औलै बोरैबा जाथारबाय ओमफ्राय जोंहा अन होनदों आरोना एम मुसाहारिया थेंक इउ ओमफ्राय फिसा मा होनदोंथाय फिसा गोनांहाय नेनो हाया होनदों फिसा गोनांखा नेनो हाया फिसा गोनांहाय नेनो हाया फिसा गोनहाय
नि हाया फिसा गोनांहानि हाया माने मा होनखो बाजै बुजियासै आं फिसा गोनां हानि नो हाया होनदों आरो ना फिसाइ गोनांखानि ना मा होनखोथाय बुजियासै बाजैया ओमफ्राय जोंहा आबेन मा होनदों आनेन ना मा होनदों आनेन ना मा होनदोंथाय तू फिर क्या मालूम है इंग्लिश आता है क्या आयु सोंबावबायसो नै जोंहा हिन्दी बालाया इंग्लिश थोड़ा आता है हिंदी भी थोड़ा आता है लेकिन बोलने का फटाफट नहीं हो सकता मुझे को मेरे को बराबर हिंदी बोलने का नहीं आता है लेकिन थोड़ा थोड़ा बोल हो सकता है मुझे को आपको बोल दिया है थोड़ा थोड़ा लेकिन कोई गलती बोलेगा तो मेरे को कोई खराब मन करो भैया भाईजी ओमफ्राय जोंहा मा होनदों फंबाय नोंना गार्लफ्रेन्ड दंना गैया होनदों गैयाहाय आयौ गैला सेस गैया आरोना गैया दंबा नुसिगौ एक्ट्रिस जानाय गैया आरोना ओमफ्राय आदा आंहा आनसार जाजोबफिनबायब्रा औ फंबाय सानसेयावहाय 6टा 10टानि बारा साब लायोबा खमायफिनो आं खोन्थानो बावदों दे र' दा खोन्थाहरगोन आं वाट्सएपावहाय बांद्राय साब लायोबा खमायफिनजोबो गासिबो थांफिनजोबो 15टा 16टा थांजोबो आरो ना ओमफ्राय उनाव फैफिनो नोङो ओमफ्राय एलबियाव हाबफिनबा साननै सानथामजों मोनफिनगोन आरो ना खमायफिनजोबो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आरो ना ओमफ्राय जोंहा भाई मेरा चैनल नहीं है ओके अच्छा उसका चैनल नहीं है आईडी है ना इसके लिए मैं मालूम नहीं है आईडी हो तो मुझे को भी सब करो और सब लोग को भी सब करो और चैनल होगा तो चैनल के फार्स्ट के आ जाने का भाई ओके आबिन बिहारी अच्छा थैंक यू ओमफ्राय जोंहा मा होनदों भाई मेरा चैनल नहीं है अच्छा ओके ओके थैंक यू सो मच नहीं होगा तो भी चैनल नहीं है तो भी मेरा लाइव में आने के लिए बहुत धन्यवाद आपको स्वागत है ओमफ्राय जोंहा मा होनदों आंनि मबाइलखौ फंबाया गेम गेलेदों आदसा गेम गेलेदों आरोना अके औ बे गेमाबो मोनसे टाइम पासलै बिरादनो बिराद मानसिखौ बोयो आरोना गेमावबो ओमफ्राय जोंहा एम मोसाहारि अन थेंक इउ स माच आं नोंखौ अनो लुबैदों बेनिखायनो साब खालामदों मा होनदों आं नोंखौ अननो लुबैदों बेनिखायनो साब खालामदों थेंक इउ आं खुलुमबावबायसो अननायनि थाखाय जि गोजोननाय मोनबाय अनजानो हानायनि थाखाय गोसोखौ आयै बेबायदि अननाय मोननानै मा नांबावगौ आरोना बे जिबनाव आरोना ओमफ्राय जोंहा दुखिया मबाइल आदार सफैनो हादों थेंक इउ स माच लाइक डन फंबाय आदा थेंक इउ वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ वेलकाम आरनायजों बरायहरबाय आदा थेंक इउ बिरला अन थेंक इउ स माच नै बिउ बिसला होलायबायलै ओमफ्राय जोंहा बुंलाबायलाय मा होनदों बुंला बायलै फंबाय जा दाजा सोर बे हिन्दी बाला दे होलाबायसै जायाबाबो होनदो बुंलाबायगोन आं जाया रोङाना आङो लाजियो दा बुंनो अन थेंक इउ बिरला अन ओमफ्राय एम मुसारि अन थेंक इउ अवान दा जाबायलै बिनिखौ आंहा कमेन्ट फरायनानै हरनो बावलायलांबायसो ओमफ्राय जोंहा मा होनदों अन ओमफ्राय आदा टाइमा बेनिफ्राय होआ एलबिखौ होनदों मा होनदों आदा टाइमा बेसेनिफ्राय होआ एलबिखौ आदसा आङो 6:48 ना 49निफ्रायसो होनाय जाबायलै फंबाय टाइमखौ दिहुननो हाया आरोना आंना बिराद माने एखमबा लेट जायो एखमबा सिगां जाना होयो मालायनिखौ सेनानै लानायाव दुखु मोनजायो बिदिबो जायो आरोना दा ओमफ्राय चेनेल एलबि होयोबा एसे माने गावखौ सापर्ट मोननाय जाहैयो आरोना फंबाय सना ओमफ्राय जोंहा मा होनदों आदाया मा होनदों भिडिअ रां खालामना होला फंबाय रानिं खालामना होलाय फंबाय दहायसो हगारदों आं आदसा भिडिअ दे दा नायगोन आदा आङो दा नायगोन र' कमेन्ट फरायग्रोनि ओमफ्राय बाजै रैसुमै आयै हाहा मिनिबाय ओमफ्राय दे फंबाय औ दे ओमफ्राय जोंहा बिरला खमायाखै भिडिअ मा होनदों खमायाखै भिडिअखौ फुल नायनांगौ होमबासो खमाया होनदों औ खमायो माने भिडिअखौ फुल नायाबा खमायखायो आरोना फुल नायनानैसो साब खालामनांगौ नङाबा खमायखायो साबा ओमफ्राय दुखिया साब रिटार्न 20 जाबाय
आंना होनदों मा होनदों दुखिया साब रिटार्न 20 जाबाय आंना होनदों दुखिया साब रिटार्न नैबे नरनाया फंबाय आदा दुखिया नैबे नरनाया आंनि फंबाय दे बेना नोंना 200 जाबाय होनदों नामा हनै माबाया आरोना साबाहाय गासै ओमफ्राय दा हरबाय आरोना जिखुनु जाया कमेन्ट नायनानै ओमफ्राय जोंहा एम मुसाहारि अन थेंक इउ ओमफ्राय बहाथो सोर हिन्दी दं होनदों ओमफ्राय बिदिसै आरोना जोंहा आं रोङाना बिदिसो होनबा ओमफ्राय रैसुमै बाजै थेंक इउ स माच बाजै ओमफ्राय जोंहा मा होनदों एम मुसाहारि अन ओमफ्राय रैसुमै आयु नाहरबाय रागा जोंबाय आरोना र' थांसिगोन ओमफ्राय जोंहा नरना प्लिज जइन रिटार्न हरफिनगोन आं होनदों नै ओमफ्राय जा आइदि लाबाय बियो दिनै सानसेयावनो आइदिखौ बारा लाजाया बारा लाबाय हानजा जाबाय ओमफ्राय नरना फंबाय भिडिअ नायनानै साब हरगोन दे फंबाय आरो कमेन्ट हर मोनसे होनदों कमेन्ट हरनानै दोनदो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सबिता बरगयारि सफैनो हादों थेंक इउ स माच हेल' लाइक डन थेंक इउ स माच वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों बिलिफां मिक्स इउटुबार लाभ इउ होनदों आरोना ओमफ्राय हेल्प मा होनदों लाभ ओमफ्राय आंखौबो साब खालाम SBTY ब्लग खौबो ना खालामना हो आं बिजों साब खालामगोन अके थेंक इउ दे खालामलायदो आरोना आङो जोंहा रस मोदैनि जाबाय ओमफ्राय सोरनिबा नैबे गोदान फैदोंमोन ना मामोनलाय जोंहा सबिता बरगयारि फैदोंना ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय बिरला जयेन जादो दे आंबो रिटार्न हरफिनगोन होनदों जोंहा 300 जाबाय दे सबिता बरगयारी आपका 300 हो गया 300 हो गया आपको मैं दिया है सबिता बरगयारी बर'सो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिदिखौ नायसै आरोना बेना 300 जासिगोन कमेन्ट हरगोन ना मागोनब्रा मोनगोन कमेन्टखौ उनावहाय भिडिअ नायसै आरोना मोनसे भिडिअ 1 मिनिट दङ आरो गोजौआवनो 1 मिनिट दंखायो नायसै आरोना एडभार्टाइस जालायबावो ओमफ्राय 64 लाइक जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों रिटार्न हरगोन होनदोंना ओमफ्राय जोंहा दिन्थिसार ब्रह्मआ आइदि फैबावबाय आरोना बैसागुआव फैबा गोजा लाबोफालै फंबाय दे गोजा लाबोफालै फंबाय जागोन दे आदा जागोन बाजै दुसुमै जागोन दे जागोन लांगोन दे जोंहा आंथ' लोंखायाबो जिबनाव मिथिखागौना बाजै दुसुमै ओमफ्राय आदा जोंहा मिथिखागौना आंखौ लोङा होननानै गोदोनिफ्रायनो जों लोंबोखायाखै होननानै मिथिखायो जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनदों नरना फंबाय 65 साब दन प्लिज कमेन्ट सेक होनदों जोंहा नरना फंबाय जोंहा आदा दुखिया ब्रादाराहाय फंबाय नोंखौहाय कमेन्ट हरबाय ओमफ्राय 65 जाफिनबाय आरोना नोंना ओमफ्राय बिलिफां साब रिटार्न होनदोंना जोंहा नरना फंबाया ओमफ्राय सबितानि दान जागासिनो दङ आरोना जोंहा अन थेंक इउ स माच ओमफ्राय जोंहा बिलिफां नरना अके होनदों आरोना आदसा दे लोगो जालाय फंबाय लोगो खालाम आरोना ओमफ्राय सरि नरना फंबाय कमेन्ट फैयाखै दे नोंनि होनदों नरना फंबाय जना बै दुखिया मबाइलावहाय कमेन्ट फैयाखैनो दुखिया मबाइलावहाय नोङो कमेन्टखौ 10थासो हरलाय दे जानला मानला हरा आरोना हाय होनला हरा आरोना लाब हरला हरा आरोना कमेन्ट हरलाबाय हराना जिखुनु जाया नों साब मोनगोन नालाय ओमफ्राय जोंहा सबितानि माबा जाबाय आरोना दान जाबाय आरोना जोंहा दान जाना होबाय ओमफ्राय जोंहा कमेन्ट दे लोगोफोर दे कमेन्ट हरलायदो ओमफ्राय जोंहा आंनिखौबो नायहाय बाबु औ नायदों नोंनिखौ र' चेनेलजों नोंना बारायबायथ' मैया आं नोंनो आइडि हरखादों मैयाबो मालाबा हरखादों ओमफ्राय नोंना 33 जासिगोन बाजै दे आं नोंनिखौ मोनसे खालामहरबावबाय गोदान खुलिनायजों आरोना आंनिखौबो आं कमेन्ट हरदोंना बाजै कमेन्ट हरदों बाजै सना कमेन्ट हरदों आं ओमफ्राय अबाव थांदों आरोना नै बे हाजो गाखोनायाव कमेन्ट हरदों 45 भिउस जाबाय ओमफ्राय मोनसे नायबावनोसै आं होनब्लालाय बे खामनाया गय बारिया सोरनिलै बाजै खिन्थाहरलाय आंनो एफा गुवार गय बारिमोन सोरनि जायगाखौ हमनो हायाखै आं नैबियो बाजै बे सोरनिमोन
गयबारि खालामनाया सोरनिमोन बाजै सना बेयो नालेंखर जादों आरो ना नालेंखर ना मा बुस्थु जादों बे गयबारिया सोरनिमोन बाजै एफा गुवार खालामबाय बियो ओमफ्राय एफा गुवार खालामदों ओमफ्राय थेंक्स इउ दिङा अके सबिता बरगयारि थेंक इउ वेलकाम जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय वेलकाम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरोबाव फिन दे फंबाय मबाइल गंसेजों भिडिअ रानिं खालामदों खालामनि र' ओमफ्राय नरना साब खालामबाय आं 66 जाबाय आदसा थेंक इउ ओमफ्राय दिन्थिसार ब्रह्म फंबाय नोंना गार्लफ्रेन्ड दंना गैया गैया र' आदा दुखिया आं नायनि आरोना आं नायनि र' नायथारसै आरोना आदा नों मा लाबोदों दिनै ओमफ्राय अन ओमफ्राय दिङा बाबु आंनि चेनेलखौ सार्च खालाम होदो दे फंबाय प्लिज आदसा नोंनिखौ आरोना आदसा नोंनिखौहाय नोंनियाहाय बे दुखिया मबाइल इउटुबारखौ ना बै एनटि ब्रह्म लोगोफोर बयबो खोनासंनानै ला जोंहा माने आदा नैबे दुखिया मबाइलना बिराद गिदिर चेनेल मल' जानाय दङ नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम बेनिफ्राय माबा मोनसे नांगौबा हेफाजाब मोनजोबगोन आरोना जोंहा बेनिफ्राय माबा मोनसे मोजां गियान मोनगोन आरोना जोङो हारिनि थाखाय आरोना एनटि ब्रह्म इउटुब चेनेल आरोना नोंथांमोना नुखागोन आरोना बेखौहाय ओमफ्राय जोंहा जाया नेटआ खस्थ' खालामबाबो हायासै नों दा दं आयै सना बिदि जालायबाय नेटआनो गाबनो ओंखारथावथारलै माथो खालामबावनो आरोना थागौ नंबाबो थानो हाला आयै दिङा बाबु ना गार्लफ्रेन्ड गैयालै मा होनदों लरग'आ सिंगोलसो बे आदाया मिथिखागौ आंखौ थेंकिउ आदा खिन्थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नेटनि थाखायनो आरोना ओमफ्राय जोंहा 6:37 मोन आनजाजोब्बाय होनदों आयै बाजै बिदि जादों आनजाजोब्बाय आरो अब्ला बाजै रसमिनाबो ओमफ्राय गामियारि गाबबाय ओमफ्राय बिरला अन थेंकिउ जेबो जाया निमाहा होदो आयौ दे सरि निमाहा होखागोन आरोना ओमफ्राय जोंहा आदानिखौ मा भिडिअ लाबोदों नायनोसै आरोना अनदान जाबाय ओमफ्राय आदानिखौ मा भिडिअ लाबोदों नायनि आं दुखियाजों मा लाबोदों नायनि आरोना आङो मा कन्टेन्स लाबोदों दिनैनि गेजेराव लागाव 6 मिनिट साउन्ड होला नामा ओमफ्राय जोंहा मा होनदों बयबो नायनो हागोन नैबे दुखिया दाब्रादानि आयौ माथो सानबेसे जाखो 1 घन्टाल'सो जादों ओमफ्राय जोंहा बिबारि ओमफ्राय जेबो जाया निमाहा होदो होनदों ओमफ्राय जोंहा हादोंसिनोसो फरगेटफोर सावनाय हादाननिसो फरेस्टनिसो सावनायनो नै ओरैसै मानो गाबफैलायखो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सबिता थेंकिउ आंबो सिंगेलसो नै बिरुलायाबो सिंगेलसो आयो बिस्रा सिंगोल थालिरसो गायजासिगोन नामा जों दा बावैनो बाराबा आयु आं गायजाथारालै सहायथिबो बे बानलु बारिनि फुथुलाखौनो साखि लागोन आं जम राजा माबा जायोबा रायजो राजाखौ दोननानै ओरैसै ओमफ्राय थै फंबाय सेर मा होनदों सेरसो होनदों आं सिरि होनदों नामा होनदों आयु मा दावखोबाय थाखो खमाया थै फंबाय सेरसो होनदों आरोना सिंगोलसो होनदों आरोना ओमफ्राय लानो बेस्ट होनदों आरोना सिंगोलानो बेस्ट औ ओमफ्राय थै लोगोफोर जेबो उदाया जायो नामा आयौ होनदों फंबाय नों बे जायगायाव हारसिं ना मा ना लोगोफोर दं लोगोफ्रा दाखालि न'आव थांजोबबाय माखासे ओमफ्राय दा आङो सानथाम जाबाय हारसिं थानाय आरोना ब्रादार ओमफ्राय आङो दा हारसिं जाबाय दा साननैसोनि उनाव साइडनिफ्राय मानसि 10 जनसो फैबावगोन खोमा हारसिं थानाया बिराद बेस्ट मोनो आं दायो रावखौबो लोगोफोरखौ नाङा माने माखासे मानसिफ्रा ओरैजोब नालाय ओंखायनो सैला आरोना बिसोरखौहाय ओंखायनो थाया आरोना आङो बिसोरनि खाथियावहाय आयु नों उन्दुनाय समावबो फाग्ला जादों बिसोरो
1टा 2टासिम थाफैयो बिसोरो ओंखायनो आं हारसिंबा बिराद बरिया मोनो दायो बिसोर फैबाथाय हेच जानाय लोंनायनि अबाव मा आरोना बिदि ओमफ्राय आदा दुखियारखौ नायगासिनो दं आयु जा दुखुनिबाथाय नायनो हायालै आं बाराबा ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय बिरलाया मा होनदों आं सिंगोल नङाथ' ओरैसै आदसा बिदिसो जालायबाय ओमफ्राय सनापुर जब मोनाखैबा दिङा बाबुनाव पस्ट खालि दं थाबनो बुकिं खालामना लाखा लागाव लामा होबावबायसो नामा आंनोलाय ओमफ्राय अन थेंकिउ जोंहा सबिता अन ओमफ्राय रैसुमै बाजैया मा होनदों अम फैलायबाय नामाहाय बाबाया आयौ बोरै जाबाय थाखोफ्रा बाजै जोंनि गामियाव बिदिसो खालामगासिनो नामा दाबोलाय लोगोफ्रा बर' नामा औ बर'जों 40 जनसो दङ बर'फ्रानो आं थानाय जायगायाव 40 जनसो दं ओमफ्राय बिसोरो साइडआव दंजोबो आरोना दा बर होनो माखासे मानसिफोर थांबाय आरोना दाखालि सिगां थाङो फैयो आरोना बिराद गोजान गोजाननि क'क्राझार बङाइगावनि जोबो आरोना लोगोफोरा आंना ओमफ्राय जों गामिनि रावबो गैया आं हारसिंल' गामिनिया ओमफ्राय जोंहा बाजै रैसुमै नाहरबाय आरोना ओमफ्राय जोंहा नङालै आंनि चेनेलखौ शेयार खालामना होदोसो होनदों आं नोंखौ आदसा शेयार खालामनानै होदोसो होनदों आरोना शेयार खालामनो होनबा शेयार खालामनांगौमोन आरोना ओमफ्राय जोंहा फिलिप्सआ मा होनदों बिलिफां अन थेंकिउ दे होमबा फैलाय बै माजों गिदिर चेनेला फैलाय शेयार खालामना होनो आं शेयार खालामना होदो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों एबार नों फैबा आंखौबो लांफा होनदों आरोना आङो खुनु मानि फैगोन ना फैलाथाय थिग गैला आरोना बे जायगायावहाय बिराद गोजानद्राय जाथारो एसे खाथिबा जेबो नङा बांद्राय गोजान जाथारो आं खस्थ' जानायखाय थांनोसैसो होनदों आरोना न'आव थांनो फैनो हाब्रबा फैब्रबा बिराद गोजानद्राय जायो ओंखायनो फैगोन ना फैला थिग गैला आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय जोंहा सबिता अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा नै इथिं आदा सफैदो बा मालाय फंबाय औ ब्रादार थेंकिउ वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ खुलुमबाय आरोना ओमफ्राय इथिं आदा बा मालाय होनदों ओमफ्राय जोंहा रागा जोंफैबाय नै बिलिफाङा ओमफ्राय औ सिंगोल माने पस्ट खालि ब्रा ना नङा औब्रा बेनो आरोना ओमफ्राय बेनोसै आरोना ओमफ्राय जोंहा ओइ बाय खुलुमबाय औ खुलुमबाय आरोना स' थेंकिउ लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबावनानै दिनैनि मोनाबिलिनि फेस्लास दङ बे समाव लाखिथ'नो सानबाय आरोना लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबावबाय आदा दुखिया आरो जोंनि गामिनि बयनिबो आंगो बयनिबो गामिनि आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोरबोनिफ्राय जासिहरनानै फेस्लास समाव दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनलायसिगोन आरोना स' थेंकिउ बाय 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 थोर गिदिरखौ नङा बेखौनो होनदों लाइक दन थेंकिउ ओमफ्राय आंनि सना सफैदोंमोन थेंकिउ बाय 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 थेंकिउ स' माच बयनिसिमबो वेलकाम ओमफ्राय बाजै रैसुमै आं दोनबाय औ दे होदो बाजै दे होदो आं थांगासिनो दं बाय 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 गुड नाइट लोगोफोर